माखासेखौ हमनानै फानहैसै खोमा आं मानो फाननो आयं मानिथो इसेबां आंखाल जादों आंखाला जानायाथ' जायाखैमोन आयं थेवबो बे मासे दाउआ न'आवनो थायाना जोल' नागिरबाय थायो मालायनियावसो ओरैनो जोलै बारि हैबाय थायो दाउदैफोरबो गला खालामना गारबोदों साला न'आवबा जोलैबो बारि होआ मा जाबावगोन बे जाम्बि आयंजों सानफ्रोमबो नंखाय बाथ्राल'सो बुंनो रोंखायो जेबोथ' मोजां बुंनो रोंखायानोसै जानाय नङा मालायनि न'फोराव ओरैनो दाउ फिसा गोजो बारि होबाय थानो जायखिजाया आं गाबोन फानहैथारगोनलै नोंखौलाय बहाथो हानो आयं नों गाबोन फानहैबानो जाबाय दे हान्दे आयं मोनानि ओंखामा नामा संहैथांदो जागोन दे आयं दाउआ खुंगुरबो दंबावलायासो आयं फिंखा जलंगिया लाना फैलाय नै आयं जलंगिया दा फैब्ला आंनो मेथाइ लाबोफा हले जागोन दे सिन्था खालामनाङा थाथ' आयं सानाबो जौबाय दा बायग्राफोरा फैखाजोब्बाय बे औ दे थां Buri, kukra tuh kemandam. दा समना लाबोनाय दाखौनो बुंलासो बुंबावदो ओरैबा खुंगुर गैयै साफा स्लिम हिमथाम दाउआनो Ayo, kini kau buri itu. Buri, kukra tuh kemandam ya? मावरा बिबो दा समना लाबोनाय दाखौनो बुंलासो बुंबाय बे दाउआनो नांस्राला दा न'आव लांनानैनो थिगथि जाहोगोन सानैखौ Kyo poralanu. आं खहासा मोनदों नामा ओइ दाखालि आंनो थाव गुबै हरलाय बेसेबां बियो माबा बियो 90 सेजौला दे होमबालाय Ayong आयंआ सफैबाय माथो आंनो मेथाइ लाबोफाबाय ना सफैबाय गैया मेथाइ लामासै नै दाउफोर लाफिनबाय आं आयं हा दाउखौलाय मानोथो लाबोफिनखो आयं हाबाब आयं बायग्राफोरानो आंनि दाउखौनो बुंग्रासो बुंजोबो बेखायनो लाना फैफिनबाय आं दाउला दाउखौ हारसियाव कुक्रा नालाय माथो बुङो जाम्बि आयंजों मा समावबो जेबोखौनो जाखाया बेजों होननाय दाउला दाउखौ हारसियाव बुंग्रा होदों सोंदोंमोन आयं सानो मानि बायनो मा जागोन नोंजों आयं मा जागोन नोंजों आयं हाजोंहालाय दिनै माथो ओंख्रि संनो मोनायाव आयं नै आयं बे दाउखौनो जाहैदो सानैजोंल' गोखो जानोसै खुंगुर गैयै दाउआनो आयं थाव गुदुं खालामनो इयाव थावआलाय बेसेबांथो लाखो खाफाल गोनां आयं दिनै आङो खाफाल गोनां थावखौ 90 होदोंमोन जौसेयाव मोनबोबायब्रा आयं आयं माथो आयं नोंलाय 10 रांसो बांसिन होना गारबोबाय जायाहाय आयं नोंजोंबो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 Beseban barang ang pembeng ah. Hindi mo nali kung pabikya. Ay, sungguh mas, similar sungguh. Jangan.
उन्दैखौ दैसायाव सुथारनांगोन